हिन्जाव गोदाना नै गिबि खादा बैसागु बोथोरनि हिन्जाव गोदान बेस्थ'आनो जुद गैया नै गोसोनाय थाबाथाय बैसागु मानि जिरनखौनो मोना बोथोरानो आलदा होनदों जाबाय बिदि रायलायाबानो ब्रेकआप जायो नालाय दानि जुगाव सेकेन्डआवनो सेकेन्ड रायलायाबानो खोनायाखै नामा होनदों लोंनाय जानायनि जेबो माबा थाया बिदिबाथाय बेसेबां थांबाय नामा होनदां बैसागुनि गामियाव ओंखारनो रेडि जाहांबाय नै जोंना ओरैहाय फैगासिनो दङ नै फुदुङा न'खरसे हाबजेनबाय नै लागावसै एबार बैसागु बोथोर हा नै जोंना हिन्जाव गोदाना नै गिबि खादा बैसागु बोथोरनि हिन्जाव गोदान इसिबां समायदों नै खोन्थाहरबानो जाबाय बरिया बिराद मोजां जों गामियाव सेंग्राफोरखौ मा होननो सानदोंलाय सेंग्राफोराथ' बिदिनोसै आंनिफ्राय साबसिन रावबो देलायनो हायाखै आदसा बिनि थाखाय धन्यबाद होबाय आङो आंनि थाखाय आरो सेंग्राफ्राबो दुखु मोननाङा आरो आंनि देलायनायावहाय सिख्लाखौलाय मानो दुखु मोननो मोजांसो मोनो नङा होमबा मोजांसो बियो बायना लाबोनायसिमोन
डार्लिं मा खबर हौवाफोरजों मोसानो मोननानै बिराद मोजां मोनदां दिनैनि बैसागु बोथोरखौ 2023 नि बोसोर गोदाननि नामै बिराद सुपार हिट मोनदों आङो आरो सुपार हिट बेनि सायाव नालाय आं हिटारा नालाय आंनाव फोलेर होननायनि माबा गैया बिनि थाखाय सेंग्राफोरजों मोसानो मोननाय बिराद गोजोननाय मोनदों आरो बिराद गोजोनदों दा औ आदसा मोजां साबसिन जेबो गैया आंनाव ओमफ्राय गैया ने गैया दे मोजां मोसा औ मोसागासिनो जों मोसाबाय थागोन आरो बांद्राय थङालि बाङालि नङा थङालि गैया आंनाव नागिरबाबो मोननाय नङा दे मोजां